हेलो लोगोफोर गिबियाव आंनि सुरास्ट्रन ऑफिशियल यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय गोदान लकेशन लानानै फैदों। बेसेबा समायना रमायना दैनि बोहैज्लायनायफोरखौ नोंथांमोना स्किप खालामालासे भिडिअखौ नायलांदो। नायदो दानिया जोङो हाजो गाखोसिगोन। हाजो गाखोनायाव नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आरो स्किप खालामालासे नोंथांमोना जोबजासे नायलांदो। माखासे गोदान गोदान लकेशनफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आङो देखायनो फैगासिनो दङ। बिदिब्ला नायलांदो। लेट्स स्टार्ट। गाखोयो माथो सिख्लाफ्रा बाबारे दे गालेंगोन बोरैबा सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ। दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ। माखासे ओंख्रि ओंखाम संनो थाखाय खाजा खालामनो थाखाय दामादुम खामानि मावनायनि नुथायफोर गंसे सिखा गैखाया गारबाजों माजों आयदाजों बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आंबो नायलाबायनोसै। जोसा ओंखाम बायदि हाथायजों खावलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो। दाउ मैना बायदि नोंनि गारांखौ I love you नोंनि बुंनाय रावखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो। दालमिया सिमेन्टजों आम्बुजा सिमेन्टजों ब्लेक टाइगार सिमेन्टजों पासताला बिल्डिंनि खुन्थिया दालाय होनाय बायदि होबाय आं नोंनो गोसोखौ सना होबाय आं नोंनो गोसोखौ।